खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनै 28 जुन एबा रबिबाराव बर', गार', मार आरो मणिपुरि बिजोंनि फोरोंगिरिनि मासिनि थाखाय जर'खा टेट आनजाद खुंजागोन। बे जर'खा टेट आनजादा रायजोनि 27 जिल्लानि 25 आनजाद मिरुआव जागोन। मिथिनो हानाय बादिब्ला बे आनजादाव गासै सा 11,297 आनजाद होगिरिफोरा आनजादाव जिरायगोन। सेन्टार बादियै तामुलपुराव मोनथाम, गवालपारा आरो क'क्राझाराव मोननै सेन्टार थागोन आरो कामरुप मेट्र', कामरुप होजाय, सनितपुर, कार्बि आंलं, काछार, धेमाजि, डिमा हासावआव मोनसे सेन्टार थागोन। मोनसे समनि एनडिपिनि बारग' दैदेनगिरि आइके संबिजित डक्टर सारसिं इंतिनो कार्बि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा एबा सिएम महरै बिबान होबाय। बिथांजों लोगोसेनो गोदानै दाजानाय कार्बि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि इएमफोरनि मुं फारिलाइफोरा जादों रनजित रंहां, राजिब पाथर, कृष्ण टेरां, दिपेन रंहां, टिकेन बंथाइ, हिरेन इंति, सन्जय रंपि, बलराम रंपार आरो गुबुन सासेया ननिता रंहांबि। तिनिसुकिया पुलिस बिफाना गोख्रों अपारेसन खालामनायनि गेजेरजों तिनिसुकियानि जागुननिफ्राय सानै आलफा उदांनि सोद्रोमाखौ हमनो हादों। तिनिसुकिया पुलिस बिफाना मिथिहोनाय बादिब्ला बे हमनो मोननाय आलफा उदांनि सोद्रोमाफ्रा तिनिसुकिया सोहोराव आश्रय लानानै मोनसे गेदेर गुलि गावनाय जाथाय खालामनो थाखाय प्लेनिं खालामबाय थादोंमोन आरो जुदि बिसोरनि प्लेनिं खालामनाया जाफुंनायमोनब्ला सानैसो सुबुंनि जिउआ खहा जानोबो हागौमोन होननानै फोरमायथिदों। बेखायनो रायजो राजाफोरखौ रैखाथियै थानो थाखाय खावलायदों तिनिसुकिया पुलिस बिफाननिफ्राय। पुलिसा बिसोरनिफ्राय सिग्रोमनाय समाव गंनै AK-56 एसाल्ट राइफल, 172 राउन्ड गोथां गुलिफोर, गंनै हेन्ड ग्रेनेड, फाहामथाय लाग्रा मुवा, बेकपेक आरो गोबां बायदिसिना मुवा बेसादफोरखौबो बोखांनो हाबावदों। बे हमनो मोननाय सानै आलफानि सोद्रोमाफोरखौ तिनिसुकिया जिल्लानि पानितलानि सियरसम उर्फे हिउमनज्योति बरुवा 27 बोसोर बैसोनि आरो बाक्सानि मनसम उर्फे पापु मरन 30 बोसोर बैसोनि होननानै सिनायथि होदों। गुवाहाटी नोगोरमानि बशिष्ट पुलिसा सिखावनि हेंथायै गोख्रों अपारेसन खालामनानै सासे बर' सेंग्राजों लोगोसे सानै गुबुन हारिनि सिखावखौ हमनो हादों। बे साथाम सिखावफोरनि मादाव सासेया उदालगुरिनि सुमन बसुमतारी एबा साम्बा, पाथरकुसिनि निपु फांस' एबा टिकु आरो गुबुन सासेया जादों फकिरगन्जनि महिबुल हक। बे हमनो मोननाय सिखावफोरनिफ्राय पुलिसा सेबनानै खावनाय गंसे HCL लेपटप आरो गंसे मबाइल फनखौबो हमनो हादों। दैखर सिङाव गलांनाय बोरमाखौ रैखा खालामनो थाखाय नाजानानै सासे लाइमोननि अबथिरायै जिउ खहा जादों। खौरां मोननाय बादिब्ला क'क्राझार जिल्लानि 2 नं नायेगाव गामियाव सोमजिदों बे दुखुनांथाव जाथाया। बोरमाखौ बासायनो थांनायावनो बेसेबा गोथौ फुट दैखराव हाबलांनानै टीना सरेननि फिसाज्ला रसेन सरेना 22 बोसोर बैसोनि लाइमोना जिउ गोमायो आरो गुबुन सासे रेन्टा किस्क' मुंनि 23 बोसोर बैसोनि लाइमोना जखम जादों। प्रमोद बर'য়ে যিটো চাকৰি দি গৈছে সেইটোকে আমি ভেৰিফাই কৰি আছো। জেনুইন কইনা নহয়। চাকৰি দিছে বেতন নাথাকে চাকৰি সেইটো কি চাকৰি এটোকে আমি ভেৰিফাই কৰি আছো। এইটোহে এইবিলাক কোৰান খাপ নালাগে। আপোনাৰ মচলপুৰত বিৰাট ডাঙৰ ডাঙৰ ক্লাব আছে সেইটোকে আমি উঠাই লৈ যাম। এই আগৰ দিনত চৰকাৰৰ সময়ত প্ৰমোদ বড়োয়ে যিটো এফিচিয়েলক 900 বিঘামান 900 অলপ বেছি হ'ব পাৰে। ইয়াত মালগাঁও ৰেভিনিউ আণ্ডাৰত 900তকৈ বেছি মাটি এফিচিয়েলক এলটমেণ্ট দি গৈছে। এতিয়া অসম চৰকাৰৰ পৰা এইটো ইমিডিয়েট হেণ্ড অভাৰ দিব লাগে বুলি আমাৰ তাত লেটাৰ আহিছে। তো আমি আলোচনা কৰিছে আমি এই 900 সামথিং বিঘাত যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে সম্প্ৰদায়ৰ মানুহ আছে ইয়াত মই যিমানটো জানো মুছলিম সম্প্ৰদায়ৰ আছে আৰু কিছু হয়তো ৰাজনৈতিক ফেমিলিও আছে। তো আমি আমাৰ MCL ধনেশ্বৰ ভয়াৰী আৰু আমাৰ যিখিনি লোকেল বাসিন্দা এই সকলৰ লগত আমি আলোচনা কৰিছো যে সেইটো কি কৰা যায়। এতিয়া গভৰ্ণমেণ্ট অফ আছামে সেইটো এফিচিয়েলক ইমিডিয়েটলি হেণ্ড অভাৰ দিব লাগে বুলি আমাক ৰিকুৱেষ্ট লেটাৰ আহিছে। এই হিচাপত আমি আলোচনা কৰিছো। তো আলোচনা আমার কথা হচ্ছে যে আমি এই এফেক্টেড ফ্যামিলি সকলক আমি খুব শিফট কৰিব লাগে।